खुलुमबाय, आं उदांस्रि मोसाहारि बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 14 मार्च 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ फाइ डे महरै फालिनाय जायो। बेखौ बोसोरफ्रोमबो 14 मार्च खालि फाइनि दिदोम बेसेनखौ गोसोखांनो आरो बेयो माबोरै जोंनि थाखाय साननायखौ गोरलै खालामो बेखौ गोसोखांनो थाखाय फाइ डे फालिनाय जायो। फाइआ सानखान्थि, स्टेटिस्टिक्स आरो फिजिक्सआव मोनसे गोनांथार नेरसोन। बेयो बेंखननि सोरगिदिं आरो खावथायनि रुजुजखा। बे रुजुजखाया 3.14 pI नि दिदोम। सानखान्थि, फिजिक्स आरो स्टेटिस्टिक्सनि बांसिन सान्नायफोराव फाइनि बेसेना मोनसे मख'जाथाव बिफाव लायो। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ सेलेब्रेट साइन्टिस्ट डे, जेनियास डे आरो व्हाइट डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारआ बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन, बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, थार्ड एन्ड फोर्थ ग्रेड, रेलवे, एसएससि, आर्मी जीडी, अग्निवीर, बेंक, पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101 450 597, 6900 5847 14 आरो 9365 1322 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।